खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मैया गोबां दाब दाब ओनसोलफ्राव अखाजों लोगोसे गोबारै बारनाय बारहुंखाया गोबां खहा खालामलांदों। बेनि गेजेरावनो बुरलुंबुथुर दैमायाव गंसे दिङाया थाबथानानै थादों जेराव बे दिङायाव आइजोफोरजों लोगोसे उन्दै उन्दै खुदियाफोरजों सा 100नि बांसिन दावबायारिफोर रोगानाय गंसे दिङाया बुरलुंबुथुर दैमा गेजेराव थाबथादों। बुरलुंबुथुर दैमानि बालेश्वराव जादों बे जाथाया, जेराव बे दिङायाव गाखोनाय सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। दिङानि मोनसे इन्जिना गाज्रि जानायनि थाखाय बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो बारदैसिला ओनसोलाव मैया गोबारै फैनाय बारहुंखा बारनायनि जाहोनाव सालायबाय थानाय गंसे बाइकआव फांसे बिफाङा बाइक सायाव गोग्लैसिनदों जायनि जाहोनाव सासे उन्दै गथ'नि जिउ खहा जादों। मेघालयनि गारदुपियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला भरालीगावनिफ्राय गावनि न' गारदुपिसिम थांबाय थानाय समावनो बारहुंखाया गोबारै बारनायनि जाहोनाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो बेजों लोगोसेनो गुबुन सासे गथ'सायाबो गोब्राबैनो जोखोम जादों जेराव बे जोखोम जानाय गथ'साखौ दायो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि गुनउत्सवनि रिजाल्टखौ लानानै एबसुआ मैया बिटिआर ओनसोलनि फोरोंगिरिफोरखौ लाफानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानायनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 1 बोसोराव इन्सपेक्टर अफ स्कुल डिअ उदालगुरि, बाक्सायाव, कक्राझाराव बेनि मासिया लांदां जानानै दङमोन आरो नांगौबादि बिजाब फरायसालिफ्राव मोनाखैमोन। दानि गोदान 2025 मायथाइनि एकाडेमिक सेसनाबो जागायबाय नाथाय दाबो बर' मिडियामनि टेक्सटबुकआ फैजोबाखै आरो गुबुन फारसेथिं गोबां स्कुलाव एलपि, इउपि आरो हायार सेकेन्डारियाव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ। माखासेया टेट एपइन्टमेन्ट जाबाय नाथाय माखासेया दासिमबो जायाखै। आसामनि टेट एपइन्टमेन्ट आरो बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि टेट एपइन्टमेन्ट गोख्रैनो आसाम सोरखारा आरो बिटिआर काउन्सिलआ एपइन्टमेन्टखौ होनो नांगौ। बेनि सायाव खामानिया सोलिबाय थादों होननानै जों खौरां मोनबाय थादों नाथाय बे एपइन्टमेन्टनि सायाव खामानिया गोख्रैयै जानो नांगौ। नङाब्ला आरो जानो गोनां 2026 मायथाइनि जानुवारि फेब्रुवारिनि गुनउत्सवनि रिजाल्टआ गाज्रिसिन फिथाइ मोनगोन होननानै फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। गुवाहाटी नोगोरनि 27 नं किलार गाहाय राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। डाम्पारनि सौख्लायनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जादों। गंसेल' गारि नङा, डाम्पार गारिया खनसेयैनो गंब्रै गारिखौ सौख्लायदों। गंसे फर्चुनार, गंसे सुइफ्ट डिजायार आरो गंनैया स्कुटिमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला डाम्पार गारिया खानापारानिफ्राय जालुकबारि फारसे थांबाय थादोंमोन नाथाय बे समावनो एखे दिगजों फैबाय थानाय गंनै स्कुटि गारिखौ सौख्लायो डाम्पारा। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव स्कुटिजों फैनाय राजा राय आरो मृदुल डेकाया जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सासेखौ धुबुरीनि आरो सासेखौ गुवाहाटीनि रुक्मिणी होननानै सिनायथिनो हादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया ओरैबादि जादोंमोन जेराव बिसोर सानै सुबुंनि सोलेरा जनानै थुख्रा-थुख्रि जाजोबदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला डाम्पार सालायग्राखौ बक'नि राजु बर' होननानै सिनायथिनो हादों आरो दायो डाम्पार सालायग्रा राजु बर'खौ पुलिसआ हमबाय होननानै मिथिनो मोनबावदों। खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सोरखारा बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबाय। बे पन्चायत बिसायख'थिनि थाखाय गासै सा 318 बिजाथिनि फारिलाइखौ फोसावबाय बिजेपि सोरखारा आरो आद्रा थाबावनाय 73 मासिफोरखौ मित्र दल समगन परिषदनो हगारनानै होदों। बेनि गेजेरावनो 396 जिल्लाफोर परिषद मासिनि गेजेराव 172 मासिया आइजोफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय। मख'नो गोनांदि देग्लायनि पन्चायत बिसायख'थियाव मित्र दल बिजेपि आरो एजेपिआ मासि रानलायनानै जथायै बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो आद्रा थाबावनाय 73 मासिनि थाखाय एजेपिआबो खम समनि गेजेरावनो बिजाथिखौ फोसावनो थांगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गोदानै राजखान्थि हान्जा दानायनि सायाव खुगा बेखेवदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर बिथांमोना बिटिआरआव मोनसे गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम होदों बिथांमोना एनडिपिनि डिसिप्लिनखौ मानियाखै। इउपिपिएलनिफ्राय सानैसो थांनाय सुबुंफोरा इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै जाखिनि खामानि मावनांगौ दङ बेखौ मावाखै। बिथांमोना सानदों जानांगौ सहसै राजखान्थि हान्जा दानानै थांनानै थानो थाखाय सिमां नुदों नाथाय बिथांमोननि सिमां नुनाया मोगथाङाव माब्लाबाबो महर मोननाय नङा आरो साक्सेसबो जानाय नङा। मानोना राजखान्थि हान्जानि थांना थानाया रायजो राजाफोरनि सायावसो सोनारो। रायजो राजाफ्रा हेफाजाब होयोब्ला राजखान्थि हान्जाया थांनानै थागोन आरो हेफाजाब होआबा जोबस्रांलांगोन। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथि बावदों दि राजखान्थि हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय दङ। राजखान्थि हान्जा दानाया जेबो गिदिर खोथा नङा नाथाय बेखौ फोथांनानै लाखिनायासो जोबोर गोब्राब। बेखायनो रायजो राजाफोरजों मदद होजानाय होजायैया बिथांमोननि सायाव आरो बेखौ समाजो फोरमायगोन होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा।
बिटिआर ओनसोलनि बानजायनायाव बर'फोरनि बयनिख्रुइबो आंगोसिन फोरबो बावखुंग्रि फोरबोखौ फैगौ 12 एप्रिलनिफ्राय लानानै 14 एप्रिलसिम क'क्राझारनि हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोआव खुंनो थाखाय साखाफारा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बावखुंग्रि फोरबोनि हाबाफारियाव हारिमुआरि रंजानाय, सुबुं मोसानाय बादायलायनाय, थागिबि गेलेमु बादायलायनाय आरो हाजो गाखोनाय आरो बायदिसिना हाबाफारि आरो गेलेमुफोराबो थागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।